गिबियावनो आंनि सिनायथिखौ आं होग्रोनो सानदों। आंनि मुङा मुस्रि बिनाराम बसुमतारी। आं धेमाजि जिल्लानि। आं बे खन्थाइ बिबार हान्जानि खन्थाइ बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सानदों। लोगोसेनो खन्थाइ बिबार हान्जानि गासैबो सामलायगिरि लोगोसे गाहाय सामलायगिरि आदा दिपेन चन्द्र ब्रह्मनिसिम साबायखर होयो बेबायदि कम्पिटिसन एबा बादायलायनाय लानायनि थाखाय। खन्थाइनि मुं बारदै सिख्ला। हाजो हायेन दैमा दैसा सेरफांनि सेर सेर सुबाव बाला हामानि गेजेर गेजेर लुफावना होयो दैमुनि निजोरा नों अननायजों फिथिगा सिखिरि सिख्ला बाहां बिरहां मोज्लेद मोज्लेद नुहां नुवाहां बारबोयो रैसुमै सुदेम बार। बैसागु बोथोराव दख'ना थावसि गानोब्ला दाउ खौवौनि गोदै देंखोजों देमबायलु आखाइ फावआव नुस' हायै समायना नुयो नोंखौ गोरबो मेगनाव मानिबा देंखो सिखाङो लाइमोन गोसोआव सिखिरि फाव जायो फागुननि सिख्लानि थिं थिं फावआव उसाव बादाव बोदोर गोसोआव गले गले गोसोआव फैयो आंदि नागार हाया नोंनि अननाय बिलिरनाय। एसेनोसै खन्थाइया। गोजोन्थों।